जोंनि बर' समाजा गावजों गाव गोरोबलायनानै थानांसिगौ। जोंनि बर' हारिया खौसेथि जानांसिगौ। जोंनि बर' हारिया खौसेथि गैयाब्ला जों गुबुनजों नाख्रेबजागोन, जों गुबुनजों सोंखारि जागोन, जों गुबुनजों इनायै जों जिउ फोजोबजागोन। आं बेनिखायनो बुंनो सानो जोंनि बर' समाजनि रायजो राजा नोंथांमोन, जोंनि गेदेर गोलाव नोंथांमोन, जों हारिखौ लानानै जों हारिया खौसे जा, जों हारिया जोङो गेरेमसा, जों हारिखौ फोथांनो थाखाय जों गेरेमसा लाखिनो थाखाय जों खौसे जानांगोन। नङाब्ला जोंनि हारिया बायफ्लेजोबलांगोन, मानोना थेर बेथेर जालांजोबगोन। आं बेनिखायनो खावलायनो सानो जोंनि बर'नि सरखार थासेयावबो दिनैसिम जोंनि बर' हारिया दिनै मानो बेफोरबायदि आलाय सिलाय जागासिनो आरो जोंनि बर' हारिया खास्रि बिस्रि गुबुनजों जिनाहारि खालामजादों, आसाम पुलिसजों जिउ फोजोबजादों। जोंनि बर' हारिया मोनफ्रोमबो सानफ्रोमबो दिनावनो जोंनि बर' हारिया जिउ फोजोबजानाय, जिनाहारि खालामजानाय माबोरै जानो हमखो? आं बेनिखायनो खावलायनो सानो जोंनि बर' समाजनि रायजो राजाफोर आरो जोंनि बर' समाजनि गेदेर गोलाव दैदेनगिरि नोंथांमोन, जों गासैबो एक जानांगोन। जों गासैबो जोङो गोरोबनानै हारिखौ जों दैदेनलांनांगोन। जों हारिनि थाखाय जों हारिनि खामानि मावनो थाखाय जोङो मोजां गावजों गाव गोरोबनानै खामानि मावलांनांगोन। जों गावजों गाव सोंखारिलायबाय थानानै जोंहा जेबो मुलाम्फा गैया आरो जेबो मुलाम्फा मोननाय नङा। जों गावजों गाव हिंसा जालायनानै जोंहा जेबो मुलाम्फा मोननाय नङा। आं बेनिखायनो खावलायो जोंनि बर' समाजनि रायजो राजाफोर आरो जोंनि बर' समाजनि दैदेनगिरि नोंथांमोन, जाहाथे जों गोरोबलायनानै खामानिखौ माव। दिनै नुदों, सानफ्रोमबो नुगासिनो, सानफ्रोमबो खोनागासिनो जोंनि बर' आइजो माहारिखौ जिनाहारि खालामनाय, जोंनि बर' जोहोलावफोरखौ जिउ फोजोबनाय, माबा मोनसे दाय खालामनानै, माबा मोनसे दाय फान्दायनानै जोंनि बर' हारिखौसो जिउ फोजोबनो मोनदों, जोंनि बर' हारिखौसो गादबनो मोनदों। आं बेनिखायनो खावलायो जों जाहाथे गावजों गाव एना जालायनानै जों थानो नाङा। जों गावनि हारिखौ लानानैबो, जों गावनि जिबनखौ लानानैबो जों गोरोबनानै थानो नांगोन। जों गावजों गाव गोरोबनानै थायाब्ला, जों गावजों गाव अहिंसा जाबाय थायोब्ला जोंनि हारियाबो जौगानाय नङा, जोंनि जिउआबो दानो दं दानो गैयै जागोन। दिनै नुदों, जों खोनानो मोनदों गुबुन जायगायाव जोंनि बर' हारिखौबो बुथारदों, नासयदों, जोंनि बर' हारिफोरखौ जिनाहारि खालामबोदों गुबुन गुबुन जायगायाव। दिनै गुबुन हारिया, गुबुन संगठनफोरा जोंनि बर' हारिखौ मा नोजोरजों नायो? आं बेनिखायनो खावलायो जाहाथे जोंनि बर' हारिया खौसेथि जायाब्ला जोंनि बर' हारिया सानसे गोमोरलांगोनखौ जों नुहुरो। बेनिखायनो आं खावलायनो सानो जोंनि बर' समाजनि रायजो राजा दैदेनगिरि नोंथांमोन, जों जाहाथे गावजों गाव गोरोबनानै थागोन। आरो नै खोनानो मोनदों नरेश्वर बसुमतारी बिथांखौ जायगायावनो जिउ फोजोबनाय। बिथाङा मा मावदोंमोन? बिथाङा गान्दानि मोनसे हाथियार बिजनेस खालामदोंमोन होननानै बुंदों। नाथाय बिथांखौ एसेबां पुलिस थासैयाव, एसेबां कन्ट्रभार्सि थासैयाव बिथांखौ मा जाहोननि थाखाय जायगायावनो जिउ फोजोबनो मोनखो? आरो बिथाङाबो एसेबां गोबां पुलिसजों, एसेबां बुरजा पुलिसजों माबोरैहाय नारा नाथा खालामनो मोनखो? माबोरै नारा नाथा खालामखो बिथाङा? नाथाय बिथांमोना नारा नाथा जामालाय जिउ फोजोबखो। आं बेनिखायनो खावलायो जोंनि बर' समाजा खौसेथि गैयैखायनो बेफोरबायदि जिउ फोजोबनाया आरो जिनाहारिया जोंनि बर' हारियाव फैबाय थागोन नामा? आं बेनिखायनो खावलायो जाहाथे जोंनि बर' हारिनि दैदेनगिरिफोर, जोंनि बर' समाजनि रायजो राजा नोंथांमोन, जों गावजों गाव खौसेथि जानांगोन। जों गुबुन हारिजों सोंखारि जानो मोना, जाहाथे गुबुन हारिजों जों जिनाहारि खालामजानो मोना। आं बेनिखायनो गासै जोंनि बर' समाजनि दैदेनगिरिफोरखौ आं बारंबार खावलायो आरो बारंबार बुङो, जाहाथे जोंनि बर' दैदेनगिरिफोरा जों खौसेथि जागोन। जों खौसेथि नङाब्ला जों गुबुनजों नासयजागोन, जों गुबुनजों सोंखारि जागोन, जों गुबुनजों जिनाहारि खालामजागोन, गुबुनजों जोङो गोबां गाज्रि खालामजागोन। आं बेनिखायनो खावलायो जोंनि बर' फिसाफोर, जों हारिनि थाखाय जों खौसे जाहा, जों हारिनि थाखाय मावनांगोन, जों नाजानांगोन। जों हारिनि थाखाय गावजों गाव जोङो एना एनि माब्लाबाबो जाया। जों गावजों गाव हारिनि थाखाय जों खौसेथि लामायाव थांगोन। आं बेनिखायनो खावलायो जोंनि बर' फिसाफोर, जोंनि बर' बिमाफोर, जों गावखौनो खौसेथि जा। जों माब्लाबाबो जिनाहारि बा जों गावनि देहाखौ बा जों देहा सोलेरखौ जोङो गुबुननो जोङो दा हेगारसार। मानोना जों दिनै
जों दिनै गाज्रि जायोब्लाबो जोंनि बर' बिमा माहारिया गाज्रि जायोब्लाबो जों गुबुनजों सोंखारि जायो, जों गुबुनजों गाज्रि नोजोरजों नायजायो। बेनिखायनो आं खावलायो जोंनि बर' बिमा माहारिफोर जों गासैबो खौसेथि जा। नोंसोरबो बा बर' बिमा माहारिफोराबो खायसे गाज्रि लामायाव थांनाय बर' बिमा माहारिफोराबो गावखौनो सानगो नोंहा मोनसे हारि दं, नोंहा मोनसे थांना थानायनि नोंखौ जोनोम होनाय मोनसे हारि दं। नों जा बिमानिफ्राय जोनोम मोनदों बै बर' बिमानिफ्राय जोनोम मोनदों जेला नों बै बर' बिमानि मोखांखौबो लासिं सिं दा खालामनो सान। आं बे खेनसेखौनो खावलायहरो जोंनि बर' समाजनि रायजो राजा नोंथांमोन, जों गोरोबलायनानै खामानि माव। जों गावजों गाव हिंसा अहिंसा जालायनो माब्लाबाबो दा सान। आं बे खेनसेखौनो खावलायहरबाय। जै बर' हारिनि